जोंनि बर' समाजाव हौवा हिन्जाव नागारलायनायखौ बांसिन नुनो मोनसै। गथ' गथायनि फारसे जेबो अननाय गैला, गावनि मोदोमनि लुबैनायखौल' नागिरसै। आंनि साननाय बादिब्ला फाथैलाय बिसिलायनाय नेम खान्थिखौ बन्द' खालामनांगौ बर' समाजाव। हिन्जावा हेनजाथा दारांगा हादानिनो सैत्र बिजान गथ' सासे दंमोन फिसाला। ओमफ्राय बेखौ बिफाया लाखिबाय। गियान गाज्रि अन्थाइ बिखा, गथ'नि अननाय गैया। हौवाया नागारनो गोसो गैयामोन, नाथाय हिन्जावनि जबरदस्ति खालामनायाव नागारनो गोनां जाबाय। संसार जानाया ओंखाम ओंख्रि गेलेनाय बायदि नङा, बेखौ हले मिथिनानै लाखा। मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो नोंनि गिबि फिसाय बायदि जाया, नोङो सानसेब्लाबो गोसोखांना गाबनांखागोन। नोंथांमोनाथ' गासैबो मिथिखाबाय जानांगौ, रसमा ब्रह्मयाबो गावनि फिसायजों नागारलायबाय। बेनिनो मिथिंनि भिडिअ'मोन। नोंथांमोना भिडिअ'खौ नायनो गोसोबा नायलांबानो जाबाय। बायदान बुजिया नामा मानसिफ्रा? अब्ला लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। नोंथाङा चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। मानो होनना बुङोबा 6K साबस्क्राइबार जानो थाखाय एसेल' साबस्क्राइबार नांसिगौ। अब्ला लोगोफोर खालामना होबानो जाबाय।